Hello friends, welcome to Nursery Education channel. दिनै जों सावरायगोन आखान्थि 3 नि बागै। आखान्थि 3 माने मा आरो बेनि बाहागोफोरनि बागै जों दिनै बे भिडियोनि गेजेरजों मोजाङै सावरायनो नाजागोन आरो महरसे सावगारि आरो गोरोबलि सावगारि माने मा बेखौबो जों बे भिडियोनि गेजेरजों सावरायनो नाजागोन। सो नोंथांमोना बे भिडियोखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नाय अब्लासो मोजाङै बुजिगोन, ओके? बे भिडियोआ क्लास 10 नि थाखायल' नङा, बे गासैबो फरायसाफोरनि थाखाय माने क्लास 10 आव फरायनोबाबो क्लास 10 पास जाखांबाबो जायफ्रा कम्पिटिटिभ एग्जाम नि थाखाय प्रिपेयार जायो बिसोरनि थाखायबो बे भिडियोआ गोनांथि, ओके? अब्ला जोंनिया बे भिडियोआ जिअमेट्रि सिरिजनि पार्ट 1 जागोन आरो आखान्थि 3 खोन्दोनि माने खोन्दो 6 नि आखान्थि 3 चैप्टारनि लेक्चार 1 जागोन, ओके? मा होनदो जिअमेट्रि सिरिजनि पार्ट 1 आरो आखान्थि 3 नि लेक्चार 1, ओके? सो होमबा जों भिडियोखौ स्टार्टिं बानायनोसै, ओके? ओके सिनायथि होग्रोनि जों फार्स्टआवनो सिनायथियाव मा दं जोंनियाहाय दोंथाम गोथों हांखोआ गावजों गाव दानस'लायनानै एबा नांजाबलायनानै मोनसे खोबथे महरनि सावगारि सोमजिहोनायखौनो आखान्थि 3 बुङो, ओके? मा बुंदो बेयाव आखान्थि 3 माने मा दोंथाम गोथों हांखोआ गावजों गाव दानस'लायनानै एबा नांजाबलायनानै मोनसे खोबथे महरनि सावगारि सोमजिहोनायखौनो आखान्थि 3 बुङो, ओके? थिग बेबायदिनो एबिया दोंसे आखान्थि, बिसिया दोंसे आखान्थि गोथों आखान्थि आरो एसियाबो दोंसे गोथों आखान्थि। बिसोर मोनथामबो आखान्थिजों लोगो नांनानै जोंनिया मोनसे खोबथे महरनि सावगारि सोमजिहोना होआखै होदों। अब्ला बे एबिसिया मोनसे जोंनिया आखान्थि 3 जाबाय। थिग बेबायदिनो पिकिउ मोनसे आखान्थि जोंनिया Q1 आखान्थि आरो PR आखान्थि बिसोर मोनथामबो आखान्थिया लोगो नांनानै मोनसे खोबथे महरनि सावगारि सोमजिहोदों, ओके? अब्ला बेबो जोंनिया मोनसे आखान्थि 3 बुजिबायना? अब्ला नै बे जोंनि आखान्थि 3 नंगौना नङा? नै मोनसे र' आं आखिना होनि खोबथेनाय बे जोंनिया मोनथाम आखान्थि दं बेयाव बेबो मोनसे नाथाय बेयो जोंनिया खोबथे महरनि जाखोनियाव गेवलां जादों अब्ला बे आखान्थि 3 जानो हाया, ओके? थिग बेबादिनो बेलाय बेबो आखान्थि 3 नङा जोंनिया नै बे जोंनिया सार्कोल महरनि माने बोरला महरनि आरो बेसोर मोननैया गोथों आखान्थि अब्ला बेयो खोबथे महरनि जादोंमोन नाथाय बेयाव दोंथाम गोथों हांखोआ नांजाबाखै अब्ला बेबो आखान्थि 3 नङा, ओके? अब्ला जों मिथिबाय दि मा दोंथाम गोथों हांखोआ गावजों गाव दानस'लायनानै एबा नांजाबलायनानै मोनसे खोबथे महरनि सावगारि सोमजिहोनायखौनो आखान्थि 3 बुङो, ओके? अब्ला नेक्स्टखौ नायनि जों मा आखान्थि 3 नि बाहागोफोर आखान्थि 3 खौ जोङो बिसोरनि इसिं खनाफोरखौ लानानै मोनथाम बाहागोआव राननो हायो। इसिं खनाफोर माने मा जोंनिया नै बेफोरखौनो गासैखौबो इसिं खना बुङो। बेफोर गासैबो बेनि आखान्थि 3 नि इसिं खना, बेबो इसिं खना, बेबो इसिं खना आरो बेबो इसिं खना आरो बेफोर जोंनिया हांखो, बेफोर गासैबो हांखो, ओके? आरो इसिं खनाफोरनि दाजाबगासेया मा जायो आखान्थि 3 निया जेब्लाबो 180 अब्ला इसिं खनाया मा बेयाव A आरो B प्लास C 180 डिग्री जायो बेखौ नोंसोर गोसोआव लाखियो, ओके? मोनसे आखान्थि 3 नि गासै इसिं खनानि दाजाबगासेया 180 जायो बेखौ नोंसोर मोनबोखादों बेखौ गोसोआव लाखियो, ओके? होमबा जों बाहागोफोरखौ नायनि बेयाव आखान्थि 3 नि इसिं खनाफोरखौ लानानै जों आखान्थि 3 खौ मोनथाम बाहागोआव राननो हायो। मा खनासा आखान्थि 3 आरो खनाथि आखान्थि 3 आरो खनामा आखान्थि 3 बेफोरनि बागै मोजाङै सावरायगोन, ओके? आरो मा आखान्थि 3 नि हांखोफोरखौ लानानै आखान्थि 3 नि हांखो मानेबा बेबो हांखो बिसोर हांखो मोनथामखौ लानानै जों आरो मोनथाम बाहागोआव राननो हाबावो आखान्थि 3 खौ, ओके? आखान्थि 3 नि हांखोफोरखौ लानानै माबोरै गोरोबै आखान्थि 3, ओके? इखौ इंलिसाव स्केल एन्ड ट्रायंगोल आरो मा गोरोबनै आखान्थि 3 आरो मा लास्टाव गोरोब आखान्थि 3, ओके? बेफोरखौ जों मोजाङै गुवारै सावरायगोन, ओके? नोंसोर बेखायनो भिडियोखौ स्टार्टिंनिफ्राय नायलां, ओके? होमबा जों सावरायनि आखान्थि 3 नि बाहागोफोरनि बागै, ओके? अब्ला नै जों फार्स्टआव मा सावरायनि खनासा आखान्थि 3 माने मा खनासा आखान्थि 3 माने इंलिसाव होनो एक्यूट एंगल ट्रायंगल, ओके? खनासा आखान्थि 3 मा जायो जोंनिया नै खोनासं मोजाङै मोनसे आखान्थि 3 नि इसिं खनाफोरनि माना
90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जायोब्ला बेखौनो खनासा आखान्थिथाम होननानै बुंनाय जायो। माने मा इसिं खनाफोरा जोंनिया बेफोर गासैबो 90 डिग्रीनि फिसासिन जानांगोन अब्लानो बेखौ बे आखान्थिथामखौ खनासा आखान्थिथाम बुङो। बेयावबो 60आ 90नि फिसासिन, बेबो फिसासिन, बेबो फिसासिन, 80आबो 90नि फिसा, 50आबो फिसासिन आरो 50आबो फिसासिन। अब्ला बिसोर गासैबो जोंनिया खनासा आखान्थिथाम। माने बिसोरनि इसिं खनानि माना 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगोन। अके 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन। बेयाव जुदि एक्स हमना लाबा इसिं खनानि मानखौ। अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। अके नेक्स्टखौ नायनि जों। नेक्स्टआव जोंनिया मा खनाथि आखान्थिथाम। अके नेक्स्टआव दोङो जोंनिया खनाथि आखान्थिथाम। खनाथि आखान्थिथाम माने मा मोजाङै खोनासं। मोनसे आखान्थिथामनि इसिं खनानि माना 90 डिग्रीनि समान जायोब्ला, अके 90 डिग्रीनि समान जायोबा नै जोंनिया मा 90 डिग्री। मोनसे आखान्थिथामनि जायखिजाया इसिं खनानि माना जुदि 90 डिग्री जायोबा बेखौनो जों मा होनो खनाथि आखान्थिथाम। बे 90 डिग्रीनि समान जाबायना बेयो 90 डिग्री अके। अब्ला बे मोनसे जोंनिया एबिसिया मोनसे खनाथि आखान्थिथाम। अके नैबे जोंनिया खनाथि आखान्थिथाम बेयो जुदि 90 डिग्री जायोबा। अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। बेखौ इंलिसाव मा होनो राइट एंगल ट्रायंगल। अके एबार मोनसे दंबावो जोंनिया खनाफोरखौ लानानै बाहागो बानायनानै मा दोङो खनामा आखान्थिथाम माने obtuse एंगल ट्रायंगल इंलिसाव। अके खनामा आखान्थिथाम माने मा जोंनिया मोनसे आखान्थिथामनि जायखिजाया इसिं खनानि माना 90 डिग्रीनिख्रुइ गेदेरसिन जायोब्ला, अके एबार मा होनदों 90 डिग्रीनिख्रुइ गेदेरसिन। 120 डिग्रीया 90 डिग्रीनिख्रुइ गेदेरसिन जाबाय जोंनिया। बे जोंनिया 90 डिग्रीनिख्रुइ गेदेरसिन। अब्ला बे एबिसि आखान्थिथामा जोंनिया मा जागोन? बे एबिसि आखान्थिथामा जोंनिया खनामा आखान्थिथाम। बेखायनो बुंदों मा मोनसे आखान्थिथामनि जायखिजाया इसिं खनानि माना 90 डिग्रीनिख्रुइ गेदेरसिन जायोब्ला बै आखान्थिथामखौनो खनामा आखान्थिथाम होननानै बुंनाय जायो। अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। आरो नेक्स्ट जोंनिया जोंनिया आखान्थिथामनि हांखोफोरखौ लानानै जों बिसोरखौ बाहागो खालामदों। मा फार्स्टआव मोन्दोंमोन जों मा गोरोबै आखान्थिथाम। गोरोबै होनदों गोरोबा मोनसेबो आखान्थिथाम माने इखौ इंलिसाव स्केल एन्ड ट्रायंगल होननानै बुङो। अके दा नै ए बि बि सि आरो एसि दोंथाम गोथों हांखोआ जोंनिया मा गावजों गाव समान नङा। अब्ला बेखौ जोङो मा गोरोबै आखान्थिथाम बुंगोन। बिसोर मोनथामबो गावजों गाव मोनसेबो समान नङा। अके अब्ला जोंनिया माबोरै लिरनो हायो? ए बि इज नट इकुवेल टु बि सि इज नट इकुवेल टु एसि बा सि। अके अब्ला बे जोंनिया ए बि सिआ मोनसे गोरोबै आखान्थिथाम। अके मोनथामबो आखान्थिया गावजों गाव मिलायलाया माने मोनथामबो दोंथाम आखान्थिया गावजों गाव समान गोलाव नङा। अके गोलाव गुसुं बिसोर गासिबो। अके होमबा नेक्स्टखौ नायनि जोङो। नेक्स्टआव दोङो मा गोरोबनै आखान्थिथाम। बेखौ इंलिसाव होनो आइसोसेलेस ट्रायंगल। अके दा एबिसि आखान्थिथामा बेयाव ए बि आरो एसिया गावजों गाव समान गोलावा, नाथाय बि सिया बेलेग गोलावा समान नङा बिसिनिया। अब्ला बेखौ बोरै बुंनो हायो? ए बि समान एसि इज नट इकुवेल टु बि सि। बि सिया बेयाव बेलेग। दा मोननै आखान्थिया बेयाव गावजों गाव समान जाबायना गोलावा। अके अब्ला बेखौ बुंनो हासिगोन जों मा गोरोबनै आखान्थिथाम। बेखायनो बुंदों मा मोनसे आखान्थिथामनि दोंनै आखान्थिया गावजों गाव गोरोबलायोब्ला बै आखान्थिथामखौ जोङो मा होनो गोरोबनै आखान्थिथाम होननानै बुङो। गोरोबनै नालाय मोननै आखान्थिया गोरोबखागोन। अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। नेक्स्टखौ नाय जों। नेक्स्टआव मा दङ जोंनिया गोरोब आखान्थिथाम इकुइलेटारेल ट्रायंगल होनना मिथियो। बे जोंनिया फैबाय थायो माने बेनि बागै बुहुद जोंनिया मा जायो बेनि बागै गोबां जोंनिया नेमखान्थि फैयो। अके इकुइलेटारेल ट्रायंगलनि बागै माने गोरोब आखान्थिथामनि बागै। बेयाव मा होनखादों नै गोरोब होनदों। गोरोब माने जोंनिया गासैबो गोरोबजोबगोन बेयाव। गोरोब माने जोंनिया मा गोरोब आखान्थि होनदों नालाय गासैबो आखान्थियानो बेयाव गोरोबजोबगोन। ए बि समान बि सि समान आरो एसि दोंथामबो आखान्थिया गावजों गाव समान जागोन बेयाव। जेरै ए बि समान बि सि समान सि एबा एसि। अके बिसोर दोंथामबो आखान्थिया गावजों गाव समान गोलावनि। अब्ला बै आखान्थिथामखौ जों होनो मा गोरोब आखान्थिथाम। अके इकुइलेटारेल ट्रायंगल इंलिसाव। अके अब्ला नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। अब्ला नेक्स्टखौ नायनि जों मा आखान्थिथामा जोंनिया जाजोब्बाय। अके आखान्थिथामनि बाहागोफोरा जोंनिया नै आखान्थिथामनि इसिं खनाफोरखौ लानानै जों मोनथाम खनासा आखान्थिथाम, खनाथि आखान्थिथाम आरो खनामा आखान्थिथाम
आरो मोनदोंमोन आखान्थिथामनि इसिं खनाफोरखौ आखान्थिथामनि हांखोफोरखौ लानानै मोनथाम बाहागोआव रानदों जोङो मा गोरोबै आखान्थिथाम गोरोबै आखान्थिथाम गोरोबनै आखान्थिथाम आरो गोरोब आखान्थिथाम बिसोरखौ गासैखौबो मोनजोब्बाय आरो बिसोरनि बागै जोङो मोजाङै सावरायबोखाबाय आइ होप नोंसोर बेखौ बुजिजोबदो जानांगौ अके जुदि बुजियाखै भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय नायफिन अब्लानो बांसिन बुजिगोन अके नेक्स्टखौ नायनो जों मा दोङो नेक्स्टआव दों जोंनिया महरसे सावगारि माने सिमिलार फिगार्स बेयाव मा होनदों गासैबो एखे महरनि सावगारिखौनो महरसे सावगारि बुङो माने मा होनदों गासैबो एखे महरनि सावगारिखौनो माने नुनायाव एखे जायोब्लानो बे सावगारिखौ जों मा होनो महरसे बुङो अके जेरै मानसिफोरखौ नुनायाव समान नुयोबा जों मा होनो जेवजा होननानै बुङो टुइन्स अके थिग बेबादिनो महरसे सावगारिया मा नुनायाव समान बेखौ टुइन्स बायदि नुयो अके अब्ला बेबायदिनो जोंनिया नै आखान्थिथामाबो जोंनिया बिसोर मोननैबो महरसे आरो बिसोर मोननैबो महरसे सावगारि अके नाथाय जों मा बुंनो हायो नै बेदो महरसे नङा थिग बेबादिनो बेदोबो महरसे नङा थिग बेबादिनो बेदो आरो बेदोबो महरसे नङा अके नुनायाव बेलेग बेलेग नालाय अके नुनायाव समान जाबासो जों बेखौ महरसे होनगोन अके अब्ला नेक्स्ट महरसे जानायनि नाथाय नै खोनासं महरसे बेखौ जों नुनायावथ' महरसे नुबाय नाथाय जों कनफार्म नङा महरसे नंगौना नङा जों नुनायावथ' महरसे होनना मिथिखाबाय बेखौ अके नाथाय महरसे जानायनिबो मोननै रादाय थायो अके मोननै रादाया मा जोंनिया खोनासं नै एनबि एखे अनजिमानि आखान्थि थानाय मोननै आखान्थिबाङा महरसे जुदि बिसोरनि खनाफोरा समान बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोननो आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथायनि जानांगोन अब्लासो जों बै आखान्थिबां सावगारिखौ महरसे होननानै बुंगोन अके दा नै थिग बेबायदिनो बिसोरनि मोखांसे खनाफोर माने मा जोंनिया नै एनि मोखांसे खनाया मा जायो जोंनिया बै मोनसे सावगारिनिफ्राय पि आरो बिनि मोखांसे खनाया मा जायो जोंनिया किउ आरो सिनि मोखांसे खनाया मा जायो जोंनिया आर आरो डिनि मोखांसे खनाया मा जागोन जोंनिया एस अके थिग बेबादिनो बेनि मोखांसे खनाया जोंनिया बे जागोन आरो बेनि मोखांसे खनाया बे जागोन आरो बेनि मोखांसे खनाया बे जागोन आरो बेनि मोखांसे खनाया बे जागोन अके थिग बेबादिनो बेयावबो बेनि मोखांसे खनाया बे जागोन आरो बेनि मोखांसे खनाया बे जागोन आरो बेनि मोखांसे खनाया बे जागोन अके स' आइ होप नोंसोर बेखौ बुजि जानांगौ अके दा बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जानांगोन ना अब्ला जोंनिया A equal to P, B equal to Q, C equal to R, D equal to S जानांगोन अके माने ट्रायंगल A equal to ट्रायंगल P, ट्रायंगल B equal to ट्रायंगल Q, ट्रायंगल C equal to ट्रायंगल R ओके और ट्रायंगल D equal to ट्रायंगल S ओके अब्लासो जों बिसोर मोननै सावगारिखौ ABCD आरो PQRS खौ जों महरसे होननानै बुंनो हागोन ओके आइ होप नोंसोर बेखौ बुजि जानांगौ अब्ला नेक्स्टखौ नायनो जों मा बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथाय जानांगोन मोखांसे आखान्थि माने मा जोंनिया नै एबिनि मोखांसे आखान्थिया PQ जागोन BCनिया QR DCनिया RS आरो ADनिया PS ओके अब्ला बेखौ जों मोखांसे आखान्थिफोर होननानै बुङो अके थिग बेबादिनो जोंनिया नै बेनि मोखांसे आखान्थिया मा जागोन बेयो आरो बेनि मोखांसे आखान्थिया बे जागोन आरो बेनि मोखांसे आखान्थिया जोंनिया बे जागोन अके आइ होप नोंसोर बेखौ बुजि जानांगौ मोखांसे आखान्थि माने मा अब्ला बिसोर एखे रुजुथायनि जानांगोन होनदों मोखांसे आखान्थिफोरा अके अब्ला जोङो रुजुथायखौ लिरनि जेरै AB divided by PQ equal BC divided by QR equal CD divided by RS equal मा दंबावो AD बा DA ओके AD बा DA नोंनि गोसो DA divided by SP अब्ला बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया समान जाजोब्बाय ना अब्ला बेखौबो जोङो महरसे होननांगोन
बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथायनि जायोब्ला आरो बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जायोब्ला बिसोरखौ जोङो मा होनगोन महरसे सावगारि होननानै बुंगोन अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ अब्ला नेक्स्टखौ नायनि जोङो अके दे महरसे सावगारि जानायनि बिदिन्थि होनि जोङो नै बिसोर ए बि सि डि आरो पि किउ आर एस आ जोंनिया महरसे सावगारि नंगौना नङा होननानै जोङो नायनो होयो अके दा नाय मोखांसे खनाफोरखौ नाय दा डिनि मोखांसे खनाया मा जोंनिया एस अके आरो सिनि मोखांसे खनाया जोंनिया मा आरो बिनि मोखांसे खनाया जोंनिया मा बिनि मोखांसे खनाया किउ आरो एनि मोखांसे खनाया जोंनिया मा पि अके अब्ला दा डिनि मोखांसे खनादो समान नंगौना नाय 85 दं बेयावबो 85 बेयाव 70 बेयावबो 70 बेयाव 100 माने 100 बेयावबो 100 बेयाव 105 बेयावबो 105 अब्ला बिसोरनि मोखांसे खनाफ्रा गासिबो समान जाजोब्बाय एबार नेक्स्ट जों नायनांगोन मा बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया समान नंगौना नङा अके अब्ला जों नायनि ए बि डिभाइडेड बाय मा जागोन ए बि डिभाइडेड बाय पि किउ ए बि मा दङ जोंनिया 1.5 ना अके बे बेसेबां 3.0 बेखौ दानबा जों बेसेबां मोनगोन दानलायलायबा 1/2 अके थिग बेबादिनो जों मोनबावगोन मा बि सि डिभाइडेड बाय किउ आर BC divided by QR बेसेबां दङ BC आ 2.5 आरो 5 2.5 आरो 5.0 5.0 सो बेयाव अके बेखौ दानलायलायबाबो जों बेसेबां मोनो 1/2 अके थिग बेबादिनो मा दंबावो CD आरो RS CD divided by RS ओके बेसेबां दं बेयाव CD आ 2.4 4.8 ओके 2.4 4.8 ओके बेखौबो दानलायलायबा जोङो हाफ मोनो 1/2 ओके नेक्स्ट दङ जोंनिया मा DA by SP DA by SP DA बेसेबां दङ जोंनिया 2.1 4.2 2.1 4.2 बेखौबो दानलायलाबा जोंनिया मा मोनो 1/2 अब्ला गासिबो जोंनिया मा मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया मा जाबाय हाफ 1/2 जाजोब्बाय अब्ला जों बुंनो हासिगोन मा बेखायनो AB by PQ समान BC by QR समान CD by RS समान CD by RS समान DA by SP ओके इक्वल टू हाफ अब्ला जोंनिया गासैबो समान जाजोब्बाय नालाय बेखौ जोङो मा महरसे सावगारि बुंनो हासिगोन जोङो ABCD आरो PQRS खौ जोङो महरसे सावगारि होननानै बुंनो हासिगोन मानोना बिसोरनि मोखांसे खनाफोराबो गासैबो समान आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथायाबो समान गोजा ओके अब्ला बे जोंनिया महरसे सावगारि नेक्स्ट खौ नायनि जों मा गोरोबलि सावगारि माने मा एबार नाय गोरोबलि सावगारि माने इंलिशाव बेखौ होनो कनग्रुएन्स फिगार्स ओके एखे अनजिमानि आखान्थि थानाय आखान्थिबां एबा सावगारिया एखे महरनि आरो एखे दाथायनि जायोब्ला बेखौनो गोरोबलि सावगारि बुंनाय जायो माने मा होनदो मोननै सावगारिया जुदि एखे महरनि जानांगोन आरो बिसोर एखे दाथायनि जानांगोन एखे दाथायनि जायोब्ला बै सावगारिखौनो जों मा होनगोन गोरोबलि सावगारि होननानै बुंनाय जायो ओके दा नै बेयाव बिसोर नुनायावथ' एखे आरो दाथाया एखे नंगोन ना दाथाया एखे जानांगोनबा बिसोरनि सख'आ समान जानांगोन OP इक्वल टू मा जानांगोन OQ बे जुदि 5 जायोबा सख'आ बेनियाबो 5 जानांगोन माने समान जाथारनांगोन ओके नुनायावबो समान आरो महराबो समान जानांगोन अब्लानो बेखौ जोङो मा होनो नुनायाव समान आरो महराबो समान एबा दाथायाबो समान जाथारनांगोन बे मोनसेखौ बेयाव खोबना होयोब्ला जों मोनसेल' थानाय बायदि नुनांगोन ओके माने ग्रोब अरजाबजोबगोन बेयो अब्लानो बेखौ जों मा होनगोन
गोरोबलि सावगारि थिग बेबादिनो बेबो जोंनिया नुनायावथ' समान बिसोर मोननैया ABCD आरो PQR एसे समान नुनायाव अब्ला बिसोर समान जानांगोनबा AB समान PQ जानांगोन BC समान QR SR समान DC जानांगोन आरो AD समान PS जानांगोन अब्लासो बिसोर सावगारिया जोंनिया मा गोरोबलि सावगारि जागोन माने जों PQRS खौ जुदि ABCD आव खोबनानै होयोबा बेखौ मोनसेल' थानाय बायदि नुगोन अके माने ग्रोब अरजाबजुगोन बेखौनो जों गोरोबलि सावगारि बुङो जेरै फैसा थाइसेनि सायाव खोबनानै होबा जों मा बेखौ गरसेल' थानाय बायदि नुगोन गोजाननिफ्राय नायोब्ला अके थिग बेबादिनो फैसा थाइसे अब्ला जोंनिया फैसा थाइसे गोरोबलि सावगारि जाबाय थिग बेबादिनो फैसा थाइबादो जों जाबजाबलायोबा मा जायो बेखौ गरसेल' थानाय बायदि नुवा गरनैसो थानाय बायदि नुगोन अके माने बेयाव फैसा थाइबादो फैसा थाइसेदो ग्रोब अरजाबाखै अब्ला बेबायदि सावगारिखौ गोरोबलि सावगारि होननानै बुङा अके अब्ला गोरोबलि सावगारि जानोबा जोंनिया मा समान महरनि जानांगोन आरो समान दाथायनि सावगारि जानांगोन अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदो जानांगौ अके जुदि बुजियाखैबा भिडिअखौ नायफिन स्टार्टिंनिफ्राय अब्लानो बुजिगोन थिग बेबादिनो जोंनिया नैबो ABC आरो PQR जोंनिया मा गोरोबलि आखान्थि जानोबा मा जानांगोन बेयावबो AB समान मा जानांगोन AB दो PQ समान जानांगोन अके आरो BC दो QR जानांगोन BC दो QR आरो PR दो AC जानांगोन माने AC इक्वल टु PR ओके अब्लासो बिसोर आखान्थि थाम मोननैखौ जों मा गोरोबलि आखान्थि थाम होननो हागोन एबा गोरोबलि सावगारि बुंनो हागोन ओके अब्ला नै गासैबो गोरोबलि सावगारियानो महरसे नाथाय गासैबो महरसे सावगारियानो गोरोबलि जायाबो जानो हागौ मा होनदोंनाय बेफोर गासैबो जोंनिया मा बे सावगारि मोननैया गासैबो गोरोबलि सावगारि होनग्राना गोरोबलि होनना मिन्थिबाय दासो जों ना अब्ला बेबो जोंनिया गोरोबलि होनना मिन्थिबाय अब्ला बिसोर गासैबो गोरोबलिया जोंनिया महरसे जायो अब्ला बेबो जोंनिया महरसे जाबायना ओके आरो बिसोरबो महरसे जाबाय जोंनिया बिसोरबो महरसे आरो बिसोरबो महरसे माने जों बुंनो हासिगोन मा नै गासैबो गोरोबलि सावगारियानो महरसे नाथाय गासैबो महरसे सावगारिया गोरोबलि जायाबो जानो हागौ नाय ओके दानिफोर जोंनिया नै मा जोंनिया महरसे सावगारि बेबो महरसे सावगारि आरो बेबो महरसे सावगारि बिसोर गोरोबलि नंगौ नामा बिसोर गोरोबलि नङा माने नै फिसासिन गिदिरसिन गिदिरसिन एबो फिसासिन एबो गिदिरसिन अब्ला बे जोंनिया गोरोबलि सावगारि नङा अब्ला जों बिनिफ्राय मिथिबायदि गासैबो गोरोबलि सावगारियानो महरसे नाथाय बेफोर जोंनिया महरसे सावगारिया गोरोबलि जायाबो जानो हागौ ओके बेखायनो नोंसोरो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय ने मा होनदों बेयाव गासैबो गोरोबलि सावगारियानो महरसे नाथाय गासैबो महरसे सावगारियानो गोरोबलि जायाबो जानो हागौ ओके दिनैनि थाखाय बेखिनियानो ओके नेक्स्टआव मा दोङो नेक्स्टआव गैला ओके जायफोरा दाबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गोदान नटिफिकेसनफोरा नोंसोरनिसिम सौहैयो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामनो दा बावगारसै जाहाथे गासैबो स्टुडेन्टफोरनिसिम सौहैयो ओके स' दिनैनि थाखाय बेखिनियानो नेक्स्ट क्लासाव जों सावरायगोन आखान्थि थामनि महरसे जानायनि रादायफोर ओके आखान्थि थामनि महरसे जानायनि रादायफोरखौ जों नेक्स्ट क्लासाव सावरायनो नाजागोन ओके स' थेंक इउ